लोगोफोर Hello my बन्धुफोर Hello my दोस्त Welcome my funny channel Phaylaw Basumatary Hello लोगोफोर फिन फैफिननाय जाबाय आरो खुलुम हरबावनाय जाबाय लोगोसे आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय दे आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव शेयार खालामनो दाबाव आं दिनै क'क्राझारनि सासे महरगिरि लाबोनो नागिरदों बिथांखौ आं दा फन बुगोन फन बुनायनि उनाव नोंथांमोना मोनथिगोन बे एक्ट्रेसआ सोर दै दान्दिसे नेथ' आरो बे समावनो नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम The person you have called is speaking to someone else. You can wait or call again later. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय बाद कॉल करें आपने कॉल नांदों हेलो बे माबानो नांबायना एक्ट्रेस जोंना बबिता नोंना टाइटेला मामोन लायो बसुमतारी बबिता बसुमतारी ओमफ्राय दा जोनोम जायगाया आंनाथ' बेना रामफल बे क'क्राझार ओमफ्राय दा आङो थायो क'क्राझार टाउनाव फातारमारियाव थायो फातारमारियाव थायो आच्छा नोंजों आङो बेबो नखानि जा नखानि जा दा आं नोंजों कालचारनि बिखय एसे रायज्लायनो नागिरदों दान्दिसे सम होनो हागोन ना हागोन आच्छा नोङो गिबि मोसाजेननाय या एलबाममोन ना फिल्ममोन आंना गिबियानो जाहैबाय बैसागु मिउजिक भिडिअमोन गिबि आं प्रथम ओंखारजेननाय आरो ओरैनोथ' चाइल्डहुडआव दङ आंना देरनानै आं बैसागुआवनो ओंखारबोदोंमोन मिउजिक भिडिअ बे सोरनिमोन बियो जाहैबाय माबा करिय'ग्राफार आरो जेखौ खालामदोंमोन आदा मेडेला जयफल ब्रह्म जयफल ब्रह्म आदा मेडेला माबाया एक्टरा बे फार्स्ट जाहैबाय बे फार्स्ट आंनि देरनानै आरो खिन्थु चाइल्डहुडआव आंना मोनसे दङमोन फरटिंसो मोदै होननाय फिल्माव आं चाइल्ड एक्ट्रेसनि रल खालामदोंमोन आरो सेकेन्ड आच्छा दे बिनि उनावहाय बे बैसागोनि उनाव चाइल्डहुडनि उनाव जाहैबाय बैसागोनि उनाव बिनि उनाव बैसागुनि उनाव आङो बिदिनो मिउजिक भिडिअ खालामबावदों बैसागुखौनो मेरला आं बारा गोसोआव गैला ओमफ्राय बिनि उनावहाय आङो आदा फैलामोननिनो गोरोबै देंखो मुभियाव आं रांगाव रानि होननाय रलखौ लादोंमोन आरो रांगाव रानि गोरोबै देंखो ओमफ्राय नोङो मोननैसो एलबामनि मुं खोन्थानो हागोन ना नों मोसानाय जायखौ मानसिफोरा जोबोद मोजां मोनदों आंनि सिगांनिखौ ना दानिखौ सिगांनिखौबो खोन्था दानिखौबो खोन्था सिगांनिया जाहैबाय आंथ' बैसागु मिउजिक भिडिअ मेरला खालामबोदों ओमफ्राय बेनि गेजेराव आं आसि खालामदों ओमफ्राय आंनि आरो दंबावो दासो रिसेन्टलि गोदान ओंखारदों आंना एचडि प्रडाक्सनाव दानिया माबा हाग्रामा गेजेराव होननाय बेबो ओमफ्राय नोंथ' गोबां फिल्मफ्रावबो एक्टिं खालामबाय खालामबोदों मा फिल्मनि मा फिल्माव एक्टिं खालामखो खोन्थानो हागोन ना एसे आंनि प्रथम फिल्मानो जाहैबाय गोरोबै देंखो ओमफ्राय बेनि उनाव आङो डिजनीनि सोरजिलु फिल्म प्रडाक्सनाव खामानि मावदों आरो माबोरै बावनो हाना ओमफ्राय बेनि उनावहाय माथाम दावनि जोनोम क'क्राझारनिनो गोसोनि बेराम बे बन मावदोंमोन आरो सनानो नाङि बिदिनो क'क्राझार ओमफ्राय आं खामानि मावबोदोंमोन आरो बेहाय नोंथ' मेरला स्टेजआवबो मोसायोना नाम दं नोंस्रा बे ग्रुपआ नोंस्रा नाम दंना मा ग्रुप जोंना एचबी प्रडाक्सन मा प्रडाक्सन एचबी प्रडाक्सन बेखौ सोर दैदेनो बेखौ जोंना सासे गुरु दङ आदा
औ बे ग्रुपआ दाबो दं दाबो नोंसोरो स्टेजफोराव एकदम अर जोंब्लाव होलायो आरोना जों नुबायना बहाबा नुदों आरे मोजां मोननायखायनोथ' पुरा बिटिआरनि सा खोला सानजा सोनाब लांजोबो नोंसोरखो नङा होमबा मोसानायफ्रा एकुरेट जायोना एक्सप्रेसन मोसानायावबोथ' एक्सप्रेसन नांलायगौ नालाय एक्सप्रेसन मेगननि नोजोर नोंसिनि मिनिनाय बेफोर माने जायो आरो जों नुनायाव मोजां मोनो नायनानै ओंखायनो ओंखायनो मानसिफ्रा लाङो दा नोंहा आरो मा मिजिं दंबावो हारिमुनि माबायाव फोथाराव गभर्नमेन्ट जब मा जब माया इरिगेसन खै बोसोर जाखो जब मोननाया बोसोरनै जाबाय आच्छा मोजाङानो जाबाय दे बेयावथ' इरिगेसन बा बारा थांसोमबाय थानो हाया खोमा आच्छा नोंथ' मेल्ला मोसानायाव मेल्ला जेनेबा मानसि लोगो मोनबोयो सेंग्राफोर लोगो मोनफैयो ओरैहाय नोंखौ बै मोसाखांनानै स्टेजनिफ्राय ओंखारबा सेलफि लालाबायो मानसिफ्रा एदावलाबायो बे एदावनायावनो नोंसोरा माबाफोर मेजरलायनायफोर जाबाय नामा सोरदोबा नोंहा आच्छा नोंसिनि बे ग्रुपआ एसे गोबाव जाबाय सरकारनिफ्राय बिटिआर सरकार एबा आगोलनि बिटिसि सरकार बे सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदोंना मोनाखै नों मिथिगौ ना ना ग्रुप हिसाबै आच्छा थांथों खोनाहैगोन बिसोरो आंनि चेनेलनि थ्रुयै खोनाहैगोन ओमफ्राय नोंसोर बे ग्रुपखौ रेजिस्टार खालामदों ना खालामाखै रेजिस्टारबा सहज जायो माने ग्रुपफोरा रेजिस्टार गैयाबा सरकारा फैसा होनोबो एसे दानसि जायोना बारदै सिख्ला बे ग्रुपआव बहानि बेलाय नामाल' गुबुन बारदै सिख्ला बड' फक ग्रुप दे जायखिजाया नोङो मोसानायखौ गारनो नाङा मोसाबाय था मोसानायफ्रा मोजां नालाय जोंबो मोसानायखौ नायनानै मोजां मोनो मेंग्लिनाय मानसिफोरा मोसानाय नुबाथाय दान्दिसे सुदेम जायो ओंखायनो गारनोबो नाङा सरकाराबोथ' नोंनो फैसाखौ न'आव फैनानै होफैया नोंसिनि ग्रुप लिडारखौ आरो एप्लिकेसनफोर लिरनानै रेजिस्टारनि बे लेखाखौ सिथाबफा होनानै लोगो हमदो डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ
दे होमब्ला एसेयानो जाबाय उनावहाय लोगो मोननायनि मिजिं थिनानै आरो दिवालीनि गाहाम हामलायनाय बावहरनानै जों सानैनि रायज्लायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों दे औ दे बे जाहैबाय बबिता बसुमतारी बबिता बसुमतारी क'क्राझारनि जोबोद मोजां मोसायो बिथांनि जिउआ गोलाव जाथों आं अबं गसाइनाव बोर बिना होदेरबाय आरो मोसाबाय थाथों बेजों लोगोसे जोंनि दिनैनि नायजाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय फोजोबनायनि सिगां आरोबाव खनसे हांख्रायबावनोसै आं गंग्लायै आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव शेयार खालामनो दाबाव दै होमब्लासो आङो भिडिअ हरबाय थानो हागोन आरो बे आर्टिस्ट मिटखौ गोख्रों खालामनो हागोन जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि